खालि बेमार बेमारल'थारबालनि माखौ एसेबां बेमार जायोब्रा आंखौलाय माथो जेबो बेमारानो जाया माथ्र दाख्लैल'सो हाथाय सानाय जादोंमोन ओमफ्राय बेनिफ्राय जेबोआनो बेमार जाया बिमानिया खालि बेमार एसेबां खामानि मावखाबाय आं दिनै बासोबाय आङो सिथ्ला सिबबाय थोरसि लथा सुबाय दा आरो नै अमानो आदार हैलाय थुनथुलुनो बै रांखावरि दाला मोखाङाबो खोबा हाबा जानो नागिरदों बिउटि पार्लाराव थांदो बेहायसो माबा मुसुगुर फुजायैनो ओमफ्राय माबा खानाय हाजायैनो फिकार बुरायराय दाला मोखांनो बाला नङा आरो हाबा जा आंबो जेबो मोना माबोरै हिनजाव गोनां मानसिजों हाबा जायो बेलाय जेबो खामानि मोनाखै नामालै मानसिनि गोसोआ एसेबां गाज्रि जायो नालाय गाज्रिबानोखि आङो खिन्थु हिनजाव गोनां मानसिजों थैबाबो थाङा दे हिनजाव गोनां मानसिफोरजों थांस्लायस्लाय लागि आङो बै सुवालकुसिफोरावनो जि दानो थांना थाहैगोन हरा आरो सुवालकुसियाव जि दाहैनो थायाबाबो आंहा बै ना बेफारिफोरखौनो खालायनानै जाना थागोन आरोलै थेवब्लाबो आं थैबाबो मालायनि हिनजाव गोनां हुवाजों थांथाराहाय बालनि रहरनि बियासो खोब बालाला मोखांखौ लानानै खोब मुसुगुर फुनो थाङो फिकार खानाय हानो थाङो आं सानदोंमोन गायदिगि जन्दगि सिबखाना पिना सना और खिबाय करनाहाय नाथाय नङा गायदिगि जन्दगि में काम भी करना पड़ता है दाय बै रहर थौ लाइमोन जेबो गिनाङा नोङो सिगां साख्रि फै जेबो गिनाङा दे आं दङ ना प्लिज आइनो अननानै खिन्थाबा नाङा दे खिन्थाया मानो खिन्थानो फाग्ला जादों नामा खिन्थानो थौ न'आव थौ आदा आब'मोना मोनफैबाय रायज्लायनायखौ खोनायासैथ' मोनफैबाय दे सनाथि आगै बेसेरा नेबाय थाना दङमोन नै दासो मोनफैबाय दे नोंसोरो ओमफ्राय आब' नोंहालाय मा मोखां सोमसोम ना आब' नोङो आंखौ माबाफोर गाज्रि मोनदों मोनाखै मानो गाज्रि मोननोखाय थारमाने माबा आथिंखौ एसे सानाय मोनदों आङो दिनै मानो माबा थाबायबाय थानायावनो अन्थायाव खनथेंनानै गोलैदोंमोन आङो ओमफ्राय आब' मा गोलैनानै थै बुरजाथार ओंखारदोंमोन नामा माथो थै गोजा नांदों नोंनि गस्लायाव एसे बुरजायानो ओंखारदोंमोन दे दा हामबाय दे गुगाबाय आब' फै होमबा खनथेंनाय जायगाखिनियाव मलम फोनना होनि आङो होमबानो हामगोन माबा नांलाया दे डक्टरनियाव हाबना फैखादो जोंफोरो दा माने थैया गगाबाय मलम सलम फोनना लाबोखादों दे दे होमबा हामदोंआनो दे मादै लाइमोन आब'मोना मोनफैबाय मोनफैबाय औ मादै खिन्थागासिनो मादैया दहाय आरो जि गाबखादोंमोन जोंफोरो आरो नोंसा आदानि लोगोनियाव थांबायना इसोर दासो मोनफैमारबाय दे दहायनिफ्रायनो फुंनिफ्रायनो बेसेबा नेगासिनो फन खालायबाबो नाङा ओमफ्राय लाइमोन नोंलाय मा जानायमोन मबाइलालाय माबालै आयै आंनिया दिनै माबा नेटानो गैया मबाइलावनो बेफोर बाथ्राखौ बाद होयो नोंनिया लोमजानाया हामबायना हामाखै हामबाय दे फिसा एसे ओमफ्राय लाइमोन फिसा नोंलाय खैथासो बाजियाव फैदोंमोन बिबारि लाहानि न'निफ्राय आङो बिसानिफ्राय ना आङो 12थासोआव फैदोंमोन बिसानिफ्राय नोंलाय माथो फुङाव फन खालायनायाव 9था बाजियावनो ओंखारबोदों होनना खिन्थादोंमोन आं थारमाने आन्दासैसो बुंदोंमोन आयै आं टाइमखौनो नायाखैमोन ओमफ्राय नोंहालाय मा मोखाङानो सोम दिनैलाय मायबाफोर जादों नामा ना सोरबाफोर मायबा बुंदों माबानो मादै लाइमोन आब'आ अन्थायाव खनथेंनानै गोलैदोंमोन ओमफ्राय थैबो बुरजा ओंखारदोंमोननो थै बुरजा ओंखारदों आयु माथो गस्लायावलाय नांलाजोबदो थैया बेसेबांसो बुरजा ओंखारनाय डक्टरनियाव लांदोंमोननो दे मादै आदाया दा हामबायनो गगाबायनो
दे हामदों दे होमबालाय फै थेवब्लाबो फिसा मलम एसे फोनना होबावनि नाङालै आयै थैया गगाबाय डक्टरानो फोनना होखादोंबा मलम डक्टरा फोनना होनायानो रानाखै हा माबोरैथ' गोलैनो मोनो मोजाङै हायाव नायनानै थाबायनांगौ मालाबा मिस्टेक जालाङोलै आयै मा होनदों जेबो नङा आयै आं होनदों मालाबा बिदिनो जाखायो होननानै ओमफ्राय बिबारिखौ खबर हरबायना न'आव मोनफैबाय होननानै हराखै नेटानो गैयाबा नै दासो फैदों खोना नेटानो दे खबर हर नङाबा बेखौनो सानबाय थागोन हरनि र' आयै दे खिन्थाहरखांनानै आथिं आखाइ सुना फैदो न' सिङाव सनाथि फिसाया नोंसोरनि थाखाय साहा फुदुंना दोनखादों मालाय दे आथिं आखाइ नङा र' आयै दुगैगोन जोंफोरो दे होनबा नोङो दुगैया नामा दुगैगोन दे मानो दुगैया र' आङो बिबारखौ खेबसे फन खालायनि र' नङाबा बिबो आंखौ सानबाय थागोन दे खालाय हेलौ लाइमोन आब' नोंखौ एसेबां फन खालायदोंमोन आङो मानो नाङा बेसेबा सिन्थागासिनो आङो नोंनि थाखाय आंनिया दांनो दिनै मबाइलानो नेट गैया जाना थारो मानोबा आं र' बेसेबा गिसोदों ओमफ्राय मोजाङै मोनहैदोंना आब' ओमफ्राय गारिफोरावलाय जनो थाखाय सिट मोननो ना मोनाखैमोन मोनदों दे ओमफ्राय आब' नोंलाय बेसेबांसो टाइमाव मोनहैनाय न'आवलाय गोबावथार जादों बारा बावाखै नै दानिसो मोनफैदों आङो आयु मानो गारिखौनो मोनाखैमोन आङो बेसेबा गोबाव नेदों आङो 2 घन्टासो नेदों भगबान एसेबां गोबाव नेनायमोन बिबारि दे होनबा दोनथ'नोसै दे दे होनबा ओंखामखौलाय ओंखाम जाबायना जायाखै आब' जायाखै जाबाय दे जाबाय दे होनबा दोनथ'नोसै दे माबा आब' दायो फन दानना होबाय बुंस्लाबियावनो मानो दानना होखो आब'आलाय ना आंखौ मायबाफोरसो गाज्रि मोनबाय बायबाय दे आंखौलाय मानो गाज्रि मोननोसै ओरैनो दानना होफ्लांदों खोनादे मोस्राम आगै लाइमोन आब'आ मोनहैबाय दे न'आव इसोर दासो मोजां मोनबाय आं गोसोखौ स्रां मोनलायबाय मोनहैबायनो दे आंबो दासो गोसोखौ स्रां मोनबाय दे मानोथ' एसेबां गोबाव जायामोननो माबा गारिखौनो मोनाखैमोननो ओमफ्राय फनालाय मानोथ' नाङाखैमोन एसेबां गोबाव माबा मबाइलानो नेट गैया जाना थादोंनो मानोथाय आंनालाय मानोथो सानसेबो जाफेरा मोनथियाहाय मबाइलफोराबो जात मोस्रोम आगै माबा लाइमोन आब'आ बारा मोजाङै रायज्लायाखैसो आयु मानो ना माबाफोर गाज्रि मोनदों जोंफोरखौ जानो आरो माबा बुंस्लाबियावनो दानना होदोंसो फनखौनो बेखौनोथ' आं सानगासिनो माबा बारा मोजाङै रायज्लायाखै आरो माबा रायज्लायनायखौनो आं दिनै माबा एसे जेनथाथा मोनदों आरो मेंदों खोनादे मानसिया बियो नंगौबो जानो हागौ दे आरो थाबायनासो थांदोंना ना मासो आंबो सोंफ्लाङासै थाबायना मा बियो गारि मोनाखैमोननो माबा ससेखिनियाव मोनाखैसो ना मायोसो होनखो ना थाबायनासो थांखो आंबो मोजाङै सोंफ्लाङासै होमबा थाबायना थांदों होनबा बियो मेंदों बे मानसिया बेनिखायनो बेफोरबायदि रायज्लायदों ओमफ्राय दानना होदों बेनिखायथ' नंगौबो खोनादे मोनासिगोन माथो आब' बाथौ लिरनो थाखाय दुगैहैनोसैलै दानो दे दानो खिनायावनो दुगैनायावनो गोबाव जागोन खिनोबो ओंखारदों एसे नोंनिया खिनो ओंखारनायल' दे थां दुगैथां होनबालाय जादों नालाय थास' आथिं आरो नाजों लुननो बेनिखायनो आरो साननैसोनि उनाव हाथिसो जासिगोनलै नोंबो जायै जाथोंलै जेबो नङा फोजोंसानो खिन्थानि र' बिबो सानबाय थादोंमोन ना हेलौ रखरा माबा आदारखौ जानो गारि माबा साखिनायनासो माबा गाबगासिनोलै मोनफा होनना बुं ओइ टुनटुलु आदारखौ जाना नोङो आदार जायाबा बोरै देरगोन बोरै सिख्ला जागोन नोङो जुदि राखेब रुखेब जाना थायो नोंखौलाय सोर अमा बुन्दाया गोसोथोनोलाय रावबो अमा बुन्दायानो फसायनाय नङा नोंखौ रखरा नोंखौ जुदि रावबो अमा बुन्दायानो फसायाबा आंहासो लस जागोन माथो बिजनेसा
어이, 찡찡루! 자디? 자, 마카레 흠바시는 이태르근, 시클라사근, 흠바서 후아판 구구스터급, 흠바서 안바니 피셔와급, 흠바서 아플물라는 하글라유, 아플물바이르, 너희 말은 무시야! 왜? 닝싸는 내 코를 했나봉, 아바이 시빵 무상이 무사히 마양을 아타크 우사한나의 제오블라브 사야발니 아이 사는 바자리 사야바파 문시 바탈라야 살라 오크라구토 빵! 그래 무시면 내벨에 오마잖아네 오마반키 무시면 아파이시다 무시면 어디시브 사이탄스 마타흥라 나기라 gầy là lấy gái đi gầy là phê như vậy thôi lên mà là mình đâu cần xin lại mình không được sao phải lại cho mình nói rồi tụi kêu nếu mà nó vui à nếu mà đi giật khẩu ba phải này hay mình thua nào ra bà mà phải đừng có nào ra thôi ô tôi mà thằng xin ra lá bên nào đâm tâm lý và hình như dễ rồi